네, 진짜 먼저 나가요. 네, 둘째 기가 시간이. नै आइ दा फरायसालियाव थांनो सम जायाखै नामा दा हास्लाबनाय नङालाय नों र' आइखौसो नेदोंमोन आङो खानाय खाननो हाब नोंहाबो सिख्ला देलायलायनानैनो दाबो खानायखौनो खाननो रोङा जाबाय होनबा ओरैबायदिबाबो आइखौ नुनानै होना दे दे हाब नोंहाबो दाबो सिख्ला देलायलायनानैनो खानायखौनो खाननो रोङा जाबाय होनबा उन्दैनिफ्रायनो गावनो खाननानै हरबाय थानानै दासो बिदि बुंबाय आयै औ फिसा रां नांगौमोन आंनो मेथाइ जानो नै मैयासो जौसे रां मानि हरदोंमोन आं सानफ्रामबो रां लांनानै मा खालामो नोंलाय बे थाबाय थायो नामा आफा लोगोफोरनोबो जाहोनांगौ जायोना नोंहालाय गावनि फिसानोनो फैसाखौ हरनो बाबाय ना माखौ बेहा सिख्ला मानसि राङा दस्रा मा जायो मा मायो नों बेफोरखौ मिथिगौ गोख्रै आखाइयाव बेसेबां रां दङ हरदो न' लाना थां थेंक इउ आयै बाय बाय मोजाङै थां दा सानफ्रामबो एसेबां रां लाङै मा खालामनो बिलाय सोरबा मोजां मोननाय सेंग्रासो गैयाथ' आंगो बेबायदि उन्दै बैसोआवनो बिमा बिफानि मेगनाव फाथो बाला सारनानै सोरबा सेंग्राजों खारफालांबा बोरै जानो नों बिमा मा होनोमोनलाय स्क्रिप्टना खारनानै मा जाबा नाथां खोथाखौ बुंबाय थायो होनबा जाबा नाथांनि खोथा नङालै बिमा देग्लायनो मेट्रिक आनजाद होगोन हा फरायनायफोरा बोरै जादों जायाखै एसेबो सुलु लायाखै नामा नोंलाय हा गावआ मिथिखागौ माबायदि फरायनांगौ फरायनाङा नोंलाय नोङो गावनि फिसाखौ बोरै सादों फुंनिफ्रायनो न'आव थाया ए नै जोंथ' फिसानि दिनैथ' ओइस आनजादनि रिजाल्ट होगोन नों माबाफोर खौरां मोनदों नामा हा आंलाय बोरै खौरां हा दा लासैनो मोजां खौरांफोर लाना फैया बे मैयानो लोगोनाव थाहैनो होनना थांखादोंमोन हा माथो दाउ सफैदिया सम जाबा फैगोन मालाय गावबा गाव सम दं नै सफैबायना नोंसिनो जोबोद मोजां खौरां लाना फैदोंमोन आफा हा माबायदि मोजां खौरांलै बेलाय फिसा खौराङानो जाबाय आङो सेस आनजादाव बिदि थाखोआवनो उथ्रिसारनो हाबाय आफा हा बेथ' जोबोर मोजांनि खौरांलै फिसा बेथ' जोबोर मोजांनि खौरांसो आफा मैया लोगोफोरजों बेरायहैनाया दसेबो उन्दुनो मोननाय जायाखै आं उन्दुनो ओंखारनाय मोनदोंलै आफा दसे सिङावनो जिरायना थां फिसा थां जिरायहै थां एफा मोजां खौरांनि समावलाय मानो एसेबां रागा जाबाय थायोब्रा नोंलाय बिमा एफा मोजां खौराङाव देखेबसे फुदुंनि गावनि मा लाजिनांगौब्रा बेबायदि बोथोराव लाजिनाय साजिनाय ज्राब दोननांगौलै बिमा फिसा सानैनि बिमा जादोंब्लाबो दाबो खावलाया गोदै दंलै नोंना बिमा ओइ बिमा ओरै फैलाय माथो जालायखो नोंहालाय
हा फिसायाथ' मोजां खौरां लाना फैबाय आनजादावबो मोजाङैनो सिखारबाय दा बबे कलेजाव होनाया मोजां जागोन बेखौसो साननांगौ जाहैबायना दा बै खाथि खालानि कलेजफोरावबो होबा जाया होमबा जायो जानायालाय बै क'क्राझार सोरखारि फरायसालियावबो होजायो दा होजाया होमबा औ थिगानो जागोन बेयावनो होदो दे नोङो जागोन बेफोरबायदि फरायसालिमायाबो मोजां फिथाइ लानानै मोजां फरायसाफोरा उथ्रिसारगासिनो दा जोंथ' फिसायासो माबाफोर साननाय दं नामा बेनाव एसे सोङाबाखि जागोन थांलाय बिमा थांलाय लेंना लायनाय जोंदाव फिसा ओरै फैलाय नोंथाय लेंहरदोंलाय दाबो जौआ खाराखै दांलै खाराखै दाबो सोरबा जानोसै नामा आफा नै फिसा जों नोमाजों आंजों फंसे बाथ्रासो सावरायदोंमोन दा नोंथ' एसे सानजादखौ मोजाङैनो उथ्रिसारनो हाबाय दा नोंखौ बबे कलेजाव होनाया मोजां जागोन बेखौसो जों एसे रायज्लायदोंमोन नों माबाफोर बुंनांगौ दं नामा आफा आङो कलेजखौ गुबुन दाबसे गोजान जायगायावसो फरायनो लुबैदोंमोन मानोना आंनि लोगोफ्राबो गासिबो गोजान जायगायावसो फरायहैजोबगोन बेनिखायनो आंबो गुवाहाटियावनो फरायहैसै नामा आफा गुवाहाटिया गोजान जाबाय फिसा नों बै खाथि खालानि कलेजफोराव फरायबा जाया होमबा खाथि खालानि कलेजाव फरायनानै जेबो मुलाम्फा गैयालै मानो होनना बुङोब्ला गुबुन गोजान जायगायाव फरायहैब्लासो गोबां फालांगि खालामनानै जानो थाखायबो राहा मोनो आरो साख्रि बाख्रिनिबो गोबां राहा मोननो हागौ आं ओंखायनो खाथियाव फरायालै बाथ्राया बिदि नङालै फिसा गोबां मानसियानो गावनि जायगायाव फरायनानैब्लाबो मोजां उथ्रिसारनो हायो मोजां साख्रि लानो हायो आरो गिदिर मोजां बेफार फालांगि मावनो हायो औ फिसा नोंखौ नोंथाया मोजां थाखायसो बुंदों गाज्रिनि थाखाय बुङाखैथ' आफा आङो गावनि गोसो बायदि फरायनो लुबैदों गावनि साननाय बायदि फरायनो लुबैनायखौ मानो हेंथाबाय थायो नों आफा जोंहाथ' जेबो हेंथा गैया फिसा नों गावनि फरायनायखौ मोजाङै लाखि फिसा गोजानाव फरायहैगोन गोजानाव थाहैगोन मा जागोन जाया नुहुरस' हाया खोना हाया माबाफोर जायोब्ला थांब्रबनो हाया नों बेफोरखौ साननो हादोंना आं आरो मा जानो जेबो जानाय नङा आफा कलेज खाथियावनो गंसे ट्रेन लाना थाहैगोन ना बेनिफ्रायथ' आथिनो हायो आङो प्लेट लाना थानो नोंफानाव एसेबांबो रां गैया फिसा नोंफानाव नोंनो थोजासे हरनो हानाय एसेबांबो रां गैया नों बेफोरखौ साननो हानांगोन आरो नोंनो रांखौ सोर हरगोन नोंनो नोंफाया हरबाय थानो औ आंनि बिफायानो रांखौ हरबाय थानांगोन आरो जुदि आंनि साननायाव फिलिं खालामोब्ला बे न'खराव आङो दानिसिमबो थाया नामा बिफा गावनि साननाय बायदि खालामदों औ मोजां खोनादों जोबोर मोजां खोनादों बेबायदि बुङैनो फिसानि खर'खौ आरो फेदेरसिना लाबावनो आंनि बुंनाया बिदि नङा बिफा गावनि फरायनायखौ मोजां फरायनानै बुंदों आङो बोरो दहाय फुदुंनाय जायगाया सोबाना होनो आं हा दै गिलाससे लाना फै खर'आ गुदुं जाजोब्बाय आंना लायना नै हा फरायसालियाव थांनायालाय माने एसेबां थाब फैफिनखो माबा दिनै जोंनि फरायसालियाव सासे फरायसाया बोसोर सानजादाव कमप्लेनाव उथ्रिसारनो हानायखाय क्लास जायासै बेनिखायनो फैबाय आं नै आइ नोंथां रुमखौ एसे साफा खालामबाय थादे जागोन दे आयै हा फिसालानिखौलाय माथो खालामनो सानखो हा एसे सावरायबावनांगोन गावसो मा सानो साना
माथो मानसिया गिसो नै आदै ओरै जिरायफैनो जिरायाखै जागोनबासो हा माथो खौरां लाना फैदोंमोन बिनानाव खबर गैया मा गैया मा जाखोआखै माबाफोर खौरां दं नामा बुंनाय जों माबाफोर हेफाजाब होनो हागोन खोमा आंनि फिसा बिरखाङा जोबोद खैफोदाव गोग्लैना दं आदा मा बेथ' थांनाय बोसोरनिफ्रायनो गुवाहाटियाव फरायनोल'जोंसो थाहैदोंमोन होनबा नङा होनबा बोराय औ हा माबाफोर जादों नामा नङा आदा बाजै आंनि फिसाखौ गोजानाव फरायहैगोन साननानै मोजां फरायगोन साननानैसो दोनहरदोंमोन नाथाय मा जादों मानो थोंजों बुङाखै आंनि फिसा बिरखाङा ड्राग्स फाग्ला जाबाय आदा मा ड्राग्स फाग्ला आं बेफोरखौ मा खोनानो मोनदों नंगौ आदा बियो दा हस्पिटालावसो दङ गावनि लोरबां गोसो आरो गोथां लोगोफोरनि नारसिननायाव गोथावानो मा जालांखोथाय बै समनिफ्रायनो ड्राग्स लाग्रासो जालांबाय आदा आंथ' मा खालामबावनो जेबो राहाखौनो मोनासै आङो बेनिखायनो आं नोंनाव रां सोंहरफैगोन सानना बिनि फैदोंमोन आदा हा रांखौलाय बेसेथो नांगौ जादोंमोन नोंसोर जा हायो बेखौनो हरथ'दो आदा नांगौबा आं साननैसो उनाव खामानिफोर मावनो होफैफिननोसै र' बिदिब्ला आङो जि हायो एफा एनै बुथुमना हरनि मा नोंनो रां नांगौ नुवाखै जोंनि न'आवनो बेसेबां रांनि आंखाल जानानै फैदों फिसानिबो एडमिसन फैगासिनो दङ बे बिफां मास्टारालाय बहा हागौनो आंखौ एसे हरदो बाजै आं जोबोद खैफोदाव गोग्लैनांबाय गैया आं हरनो हाया नों थांनो हासिगौ जागोन दे बाजै बिदिब्ला आं गोजानाव थांसै रां बिनो फैदों फिसाफोरखौथ' एसेबो जोथोन लाहोनो हाया हा रां लांनो फैनायालाय बहा थांखो आं रांखौ एसे लाबोबायमोन गुबुनाव रां मोननांगौ दंनो गुबुनाव मोननो दं हा नोंसोर रायना थिनहराखै मा रांलाय मा रायनानै थिनहरनांगौ जाखो आयै नै आं आदानि बिसिनानिफ्राय बेखौ मोनबोदों आदाया लोमजादों नामा बेलाय मा बेखौ नोंदानि बिसिनाव मोनदों बेथ' ड्राग्ससो मा ड्राग्स बिफा दिनै नोंनि दावदाव मोननायनि थाखायनो फिसाया खर' गिदिर जालांबाय बिफा जोङो फिसाखौ थुफ्लिजों फाननानै सारैजोबो बिबाना आंल' नामा बियो बिमाबो थायो था नानि नों दाखौ लेंना लायनाय आं आरो मा खालामबावनो आदा आदाया मोजां खालामफैनाय जोंदा बेफोर मानसिया बेफोरखौ आं मा नुनो मोनदों नों बेफोर बेसादखौ बाहायो बेथ' आंनि गामि सिङावसो दंमोन बेथ' मारिमोन बेफोरनिलाय गाबोन आफा बेफोरबायदि जिरादखौ नोंसोरबायदि सासे फोरोंगिरिनि आं बेफोरखौ मा नुनो मोनदों नों बेफोरखौसो नुयोमोन गाज्रि जाजानो गिनानै गावनि न'खरावनो लाखिनानै फोरोंनो सानदोंमोन नाथाय नों बेफोर जिरादखौनो बाहायगासिनो